हेलौ लोगोफोर माब्रै दं आंथ' मोजाङैनो दङ आं माने आंनि एन पाउलुस ब्लग इउटुब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय आंनि जोबोद गोबाव जाबाय आं भिडिअ खालामिया आं माने बिराद बेस्थ' दंमोन दायो आं भिडिअखौ चालु खालामफिनसिगोन स' बिदिब्ला जोंनि गामिखौ दान्दिसे नायलांदो जोंनि गामिया नै ओइनि आंना ग्लेमार गंसे दङ बेजोंनो आं थाबायलाय थांलाय फैलाय खालामो बहा बहा थाङो बहा मायो आरो नैबे जोंहा गामिनि फंबाय पावल दं बिसिनि न'खरखौ नायनो थांनो फै नोंथांमोना नायलांदो न'खरा एसे उसुबिदा आरोना अब्लाबो आं बिसिनि न'खराव नै आंनि फंबाय बेखौ लोगो लानो फैदों आं माने बहा थाङो बहा मायो बेखौ लांफायो आरो हारसिं जानायखाय दा बिसिनि न'खौ नायना लादो नोंथांमोना अननानै एसे इसोरनाव आर'ज खालामनानै होदो बिसिनि न'खरा जाहाथे डेभेलप जानाय बायदि बिमा बिफाया बिलकुल गोजानाव थायो बाहेरायाव थायो उपाय गैया नै बारिया दासो जाबोगासिनो दङ आरो फिसाजो सानै दं सानैबो कलेजाव फरायो सेकेन्ड इयाराव फरायगासिनो दं आरो नैबेनिनो फंबाय बेबो क्लास 10आव फरायगासिनो दङ दायो पावल माबोरै खबरा बुंना होलाय एसे मोजां खबरफ्रा मोजां ना दा बाबा मामामोन गैयियाव नोंसोर दा माबोरै सोलिना दङ बिदिनो दंथ'यो दङ ने मोजाङैनो बाबामोनाथ' मोजाङैनो दंना इसोरबो एसे एनै जानो खरसखौथ' हरनो हायो ना दे होमब्ला लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना नैबे बे नामा पावल बे पावलमोननि न'खरनि थाखाय एसे आर'ज खालामनानै होदो इसोरनियाव आर'ज खालामना हो जाहाथे बिसोरनि बिमा बिफाया गोजानाव दंहैयो खामानि मावनो जाहाथे बिसोरो मोजां मोजां इसोरनि अननायजों खामानि दामानि मावनानै न'खरखौ सालायनो हागासिनो दं बेनि थाखाय आरोबाव जाहाथे इसोरनाव आर'ज खालामनानै हो बिनि फिसा बिब' सानै दङमोन दा बाहेरायाव बेरायनो थांदों दसे बेलासिनि दा जोंबो थांगासिनो दं नै जों बेरायनो थांनि बाटासपुर स्टेसनाव नैबे जोंनि लामा आंनि न'आ ससे थांबाय बेयाव मोनहैगोन आं सानैसो उनाव देखायगोन आंनि न'खौ जोंनि लामा जोंनि गामि बर' गामि नै आंना BMW आ वा नों सालायनो आं सालायनो हा सालायबा सालाय दसे साबियालाय नै साबिया लासै लासै सलायदो ने जों दायो थांनोसै नै गाखोबाय जा BMW सलायग्रा ड्राइभार बैसो सलायसिगोन स' बिदिबा नायलां दान्दिसे ना स्टार्ट होबाय लागाव सलायजेनबाय जोंनि गामि बर' गामि जोंलाय थांगोन बहा बै सेन्टाराव थांदो बेलासिनि साहा लोंनो थांगोन ना पावल औ थांगासिनो दं नोंथांमोना दान्दिसे नायलांदो जोंनि बर' गामिखौ गय थाइजौ खान्थाल बारि बारि ने ओइ मा ओइ थिनखानि र' साहा लोंनो सेन्टाराव लागाव जोंनि बर' गामिया समायना रमायना दै बेरायदों जोंनि गामि बर' गामिलाय मासै उसा मा सिरिसै उसा सानदों आङो ओरै सेन्टाराव थांदै दसे मिथिङा आंनि र' दसे नायलांबाय था लोगोफोर नै गय खान्थाल थाइजौ ग्रोम ग्रोम गासैबो बेनो जाबाय बर'नि गामि वा ट्रेक्टरजों हालेवजेनबायलै हाबांबायना खोथिया नामा आदा खोथिया गायबाय ना जोंनि बर' गामि
खाम सिफुं दामनायथ' गैला बर'नि गामियाव नै जोंना टावारा टावार खुन्थाया नै हगारथ'वाखै हगारना जाबाय ओइ बे सेसा दंमोनलै सेसा ओइलाय सेसाया नुदों ओरै